गिबियावनो बाहागो लानो हानाय साफ्रोमनोबो आङो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरबाय। बे फोथारनि मुंखौ मुंख्लं फोथार होनदों। बे मुंख्लं फोथार बर'फुख्रियाव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि 53थि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनायनि थाखाय बे ओनसोलनि रायजो राजा आरो बानजाय आफादनिसिम आङो गोसो गोरबोनि साबायखरखौ बावहरबाय। गहपुर होननाय लोगो लोगोनो जोङो जोंनि गोबां मुंख्लंफोरखौ जोंनि गोसोआव फैयो। दा बेनिखायनो गिबियावनो आङो बे ओनसोलनिफ्राय मुंख्लं जालांनाय गासैबो बर' फिसाफोरनिसिम बिथांमोननि जिउ सोलेरनिसिम आङो गोसो गोरबोनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय। दा सिबिनां रायजो राजा नोंथांमोन, आङो बारा गोलाव बिबुंथि होनो सानाखै। जोंनि सोमावसारनायनि जारिमिनखौ लानानै बिथां इउजि ब्रह्मआ जोबोद मोजाङै नोंथांमोननि सिगाङाव गेबें रावजों फोरमायनानै होलांबाय। आंबो सासे बे सोमावसारनायनि जोबथा बाहागो लागिरि हिसाबै नोंथांमोननि नैबे ओनसोल आरो आसामनि खना खनला थानाय बर' फिसाफोरनि राजखान्थि मोनथाय, समाजखान्थि मोनथाय, रांखान्थि मोनथायखौ लानानै जोंनि जि साननाय हनाय बे गासैखौबो नोंथांमोना मिथिजोबखायो हिसाबै आङो गुसुङै बुंनो सानदों। बर' माहारिया बुहुमाव हारि महरै थांना थानायनि जि थांखि बियो उदांस्रि भारतनि सिगाङावनो जागायजेनदोंमोन। बै समनि बर' फिसाफ्रा गावसोरनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै सिनायथिखौ लानानै थांना थानांगौ होननानै कालिचरण गुरुदेब कालिचरण ब्रह्मनि समावनो माखासे साननाया खिलिजेनदोंमोन। बिनि उनाव माखासे ट्राइबेलनि आफादफोरखौबो बर' माहारिनि माखासे दैदेनगिरिफ्रानो दैदेनदोंमोन। बिनि उनाव फैयै फैयै बर' थुनलाइ आफाद जोनोम जाबाय, बर' फरायसा आफाद जोनोम जाबाय आरो बर' फरायसा आफादा जोनोम जाखांनायनि उनाव 1987 मायथाइनिफ्राय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनानै होनायनि थाखाय जि सोमावसारनाया जोंनि हारियाव फैबाय, बेनो बर' हारिया मुलुगाव थांना थानायनि बेसेबांबा गिदिर मोनसे जांख्रिथाय। आरो बे जांख्रिथायखौ आङो दिनै बाख्नायनो सानो। जोंनि बर' फिसाफ्रा बै समाव लेखा गोरोंनि अनजिमाया खममोनब्लाबो मोनसे जांख्रिथायखौ जे गोसो गोरबोजों बरायनानै लादों, बियो बेसेबांबा गिदिर बाथ्रा। मानगोनां रायजोफोर, मुलुगाव बै हारियासो गोथाङै थांनानै थानो हायो जाय हारिया गावनि राव थुनलाइ हारिमु गावनि सिनायथि थामोनथानि फारसे गाबखांनाय दङ, सिबिनाय दङ आरो अननाय दङ। दा बेनिखायनो जागायजेननाय समाव बे दैदेनगिरि महरै जाय बिथांमोना दैदेनजेनदोंमोन बिथांमोननिसिम आंनि सिबिनाय आरो खुलुमनायखौ आङो बे समाव बावहरो। नैबे समाव बर' हारिया गोनो गोथो जानायनि सम नङा, उनफिननांसिगोन आं थांनायनि सम नङा, दिंग्राय दिंसि जानायनि सम नङा, सासेया सासेखौ एना एनि सानलायनानै बोबथालायनायनि सम नङा। बियो मोनसे गोख्रों हारि दानायनि सम। थांनाय 30 बोसोराव पुलिस मिलिटारिजों बेसेबांबा गावथारजाबाय, गावजों गाव एना एनि जानानै गोबां सुबुङा जिउ गारबाय, गोबाङानो न' सावजाबाय, गोबाङानो बेंगुरा जाबाय। नाथाय बेबायदि बेसेबांबा दुखुनांथाव थासारिनि गेजेरजों जुजिनानैबो बर' हारिया दिनै गावनि आथिङाव गसंनानै थानो हानाय मोनसे हारि जाबाय। सा सानजा भारताव दिनै दुलाराय बर' फरायसा आफादखौ मिथियै, भारतबर्षआवनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ एबसुखौ मिथियै रावबो गैला। बे 53 बोसोराव दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि गासैबो बिथिंखौ दांगोन दांगोन नायै नायै खामानि मावबोनानै दिनै बर' हारिनि सिनस्रि होननानै बुंदोंब्लाबो बर' हारिनि बे हारि थांना थानायनि मोनसे बेसेबा गिदिर फसंथान होननानै बे दुलाराय बर' फरायसा आफादखौ बयबो रिकगनिसन होयो। दिनै हारियाव डिसिप्लिन फैदों, बिनि थाखाय एबसुखौ बयबो बाख्नायो। बर' हारियाव जौ जुवाखौ फोजोबनानै सोद्रोम मोनसे माहारि दानांगौनि थाखाय एबसुआ बेसेबांबा जुजिबोदों। बिनि थाखाय एखमबा एखमबा बड'लेण्ड ओनसोलाव बुजानो गोनां जादों, बायदिसिना थासारि जादों। नाथाय एबसुआ खुनु दिन फासयबोआखै। लेखा फरायनांगौ, गुन गोनां सोलोंथाइ लाबोनांगौ होननानै बेसेबांबा नारा नाथा नाजाबोदों, धर्ना होदों, रेलि खालामदों, आन्दलन खालामदों। जोंनो गुन गोनां सोलोंथाइ नांगौ, जोंनो मास्टार नांगौ, बे गासैखौबो लानानै आन्दलन खालामबोदों। फरेस्ट ओनसोलाव रायजो जानाय बर' फिसाफोरनि हानि मोनथायखौ लानानै बेसेबांबा गोबाव सोमावसारबोदों। बे फरेस्ट ओनसोलाव जेरैखि जाया हानि मोनथायखौ नांगौ होननानै दिनै जाय मोनफ्रोमबो बिथिङाव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनाय 50 बोसोराव खामानि मावबोनायखायनो दिनै बर' हारिनि मोनफ्रोमबो जेंना जेंगोना गासैखौबो मोनफा मोनफायै बिजिरनानै रायजो राजाफ्राबो बुजिनो हादों आरो सरकाराबो बुजिनो हादों। नाथाय दुखुनांथावा बेसो मानगोनां रायजो। सोंखारियो, बायदिसिना खोथा बुङो। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनाय सोलायै दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोसो गोरबोजों मदद होयोब्ला अनोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो दाबल खामानि मावबावनो हागोन, हारि जौगानायाव गोख्रोङै हारिखौ दैदेनलांनो हागोन। मानगोनां रायजोफोर, दा नंखायनो आङो बे समाव बयखौबो खावलायो, बे समा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोंखारिनायनि नङा। आङो एबसुआव 11 बोसोर आफादगिरि थाबाय, बिनि सिगाङाव गासै 19 बोसोर दुलाराय बर' फरायसा आफादनि मिरु आफादाव थाबाय। आरो बै समाव आङो गोबां मानसि लोगो मोनबोदों, जाय मानसिफ्रा सानसे बेलासिनि थाखाय एबसुखौ सापर्ट होआ, एबसुनि खोथा बुंनायफोरखौ बिथांमोना मानिया, नाथाय उनाव थांनानै बे एबसुनि मावनाय दांनायखौनो बिथांमोना बाख्नायनो गोनां जायो, खुनु लामा गैया जायो। दा बेनिखायनो आं बुंनो सानो, दुलाराय बर' फरायसा आफादनि सायाव सन्देह खालामनायखौ गारनांगौ। मानोना दुलाराय बर' फरायसाफ्रा हारिनि मोनसे गोथार आफाद। सोरबा एबसुनि बारग'लांनानै सोरबा गोरोन्थि मावदोंबा बे जुदा बाथ्रा, नाथाय एबसु थानाय समाव रावबो बिबानगिरिया बिदिनो जुदा माने हारिनि गोरोन्थि गोनां इनाय खामानि मावनो हाया। आरो एबसुआव मोनसे सिस्टेमानो दङ, बियो सेन्ट्रेलनि जा, डिस्ट्रिक्टनि जा, ब्लकनि जा, आन्सलिकनि जा, जि लेभेलनि लिडार जाया मानो प्राइमारिनि, जुदि बियो गोरोन्थि खामानि मावोबा बे एबसुआव थानो मोना, एबसुनिफ्राय बाहेर जानो गोनां जायो। दा नंखायनो रायजोफोर, दिनै गहपुर हालामाव गोबां जेंना दङ। बिश्वनाथ आरो सनितपुर मोननै जिल्लाखौ बिटिआरजों दाजाबफानांगौ होननानै दिनै मोनसे कमिसन लानानै जोङो गोख्रोङै खामानि मावबाय थादों। बेखौ लानानै सानैसोआ सानफा सानै सोंखारियो, सानफा सानै माबा मोनसे बुङो, एखमबा बर' कसारियाव थागोन होनो, एखमबा बिटिआराव थागोन होनो, ओरैबायदि गोनो गोथो खोथाफोर बुंनानै रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरो। नाथाय मानगोनां रायजोफोर, मुलुगाव ओरैबायदि बिदिन्थि दङ, मोनसे मोनसे सोमावसारनाया 100-102 बोसोर लादों, नाथाय बे सोमावसारनाया सानसे बेलासे जाफुंसार जादों। आरो जोंनि सोमावसारनायाबो दिनै जाफुंसार जानायनि लामायावनो थांगासिनो दङ, मोनसेनि उनाव मोनसे आगान जोङो दावगाबोगासिनो दङ। दा आं दिनै सोंनो लुबैगोन, गहपुर हालामनि रायजो राजाफ्रा मा लुबैयो? बिटिआराव थानो लुबैयो ना बर' कसारियाव थानो लुबैयो? नोंथांमोना स्पस्त बुंदो, थानो लुबैयो? थानो लुबैयो? लुबैयो? बयबो बुङाखै, खिन्थु थानो लुबैयोना लुबैया? थानो लुबैयो। दा थानो लुबैयोखायनो जोंबो लुबैयो। मानगोनां रायजोफोर, बड'फाया बुहुमनि बर'फोरखौ खौसे खालामनानै मोनसे गेरेमसा हारि दानायनि बिबान होलांदों। आङो दिनै राजखान्थियाव फैनांदों, गोसो जानानै फैयाखै। राजखान्थिया आंनि खुनु जिउनि थांखि नङा। दाबो आङो राजखान्थिया आंनि थै बिखा बिख्ल' सोनो नागिराखै। आङो सासे बर' फिसा हिसाबैसो थांना थानो लुबैयो। आंहा मावनांगौ खामानि गोबां दङ, राजखान्थिनि अनगायैबो गोबां खामानि मावनांगौ दङ होननानै आं सानो। दा नंखायनो गाबोन समफोर हारिनि खहा जानाय बेबायदि थासारि फैयोबा राजखान्थिया जोंनि थाखाय खुनु दिन गिदिर खामानि नङा। रायजोफोर, जोङो हारिनि थाखाय अराय सम गसंगोन। थांनाय समाव जाय दैदेनगिरिफ्रा दङ बिथांमोना कार्बि आंलंनि बर'फोरखौ हाजोआरि ट्राइबेल सोनायखौ बिथांमोना फेलें जाबाय। गावसोरो बिबानखौ मोनखांनायनि उनाव गासैबो खोथाखौ बावलांबाय। सनितपुर बिश्वनाथाव हानि मोनथायखौ मोननांगौ बे बाथ्राखौ फंसेबो बुङासै। जोङो नारा नाथा नाजाबोदों फरायसा आफादाव थानानै, आरो दिनै सरकाराव फैबाय। सरकाराव फैनाय लोगो लोगो जोंनि गिबि खामानियानो जाबाय बे हा हुनि जेंना, सोलोंथाइनि जेंना, हारिनि गासैबो जेंनाफोरखौ बोस्रांनानै हारिखौ मोजां मोनसे थासारियाव लाबोनानै गेरेमसा हारि दानाया जोंनि बिबान। दा बेनिखायनो नैबे समाव दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि मन्त्रि जाय बिथाङा बिटिआर एकर्डआव दायित्य लादों, डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौ लिंनानै लाबोदों। आरो आंबो बिथांखौ खावलायनो नागिरो, जेरै सनितपुर आरो বিশ্বনাথ এই দুটা জিলার আমার মুখ্য সমস্যা হৈছে বন অঞ্চলৰ ভূমিৰ অধিকাৰ। 2006 চনত আইন হৈ যোৱাৰ পিছত এই অঞ্চলৰ ৰাইজে বাট চাই আছে যে এই অঞ্চলৰ ভূমিৰ পাট্টা পাব, ভূমিৰ অধিকাৰ পাব। কিন্তু শ্ৰদ্ধা ৰাইজ, আজি আপোনালোকে নাভাবিব অকল শোণিতপুৰ বিশ্বনাথৰ যে বন অঞ্চলত ভূমিৰ অধিকাৰ পোৱা নাই এইটো নহয়। বিটিআৰ অঞ্চলত 6 চিজন ট্ৰাইবেল অঞ্চল হোৱাৰ পিছতো এতিয়ালৈকে বন অঞ্চলত ভূমিৰ অধিকাৰ পোৱা নাই। আৰু যোৱা কেইদিনমান আগলৈকে মই নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ প্ৰেচিডেণ্ট নহয়, মই নিজে আন্দোলন কৰিছিলো, মই এতিয়া সংগ্ৰাম কৰিছিলো। কিন্তু আজি চৰকাৰত আহি এমাহ ভিতৰত আমি ষ্টাডি কৰি দেখিবলৈ পাইছো বহুত কাম কৰিব পৰা কাম, কিন্তু কিছুমানে নকৰাৰ কাৰণে প্ৰব্লেম হৈ আছে। আৰু আজি আমাৰ বিটিআৰ চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰ মিলি পেলাই যিখিনি কাম পেণ্ডিং আছে কৰিব লাগে, কৰিলে মানুহৰ লাভ হয়, জনসাধাৰণৰ লাভ হয়। জনসাধাৰণে নিজৰ ভূমিৰ অধিকাৰ লৈ, নিজৰ মৌলিক অধিকাৰ লৈ, মানৱ অধিকাৰ লৈ, সাংস্কৃতিক অধিকাৰ লৈ জীয়াই থাকিব পাৰে। এইখিনি প্ৰদান কৰাৰ কাৰণে আমি ক্ষিপ্ৰতাৰে কাম আৰম্ভ কৰিম। আৰু আপোনালোকে হয়তো শুনিছে, বিটিআৰ অঞ্চলত আমি ভোটিং প্ৰদান কৰা আৰম্ভ কৰিছোঁ। অসম চৰকাৰৰ আজি সন্মানীয় জ্যেষ্ঠ মন্ত্ৰী ডাঙৰীয়া আছে, মই অসম চৰকাৰক আহ্বান কৰিছোঁ অতি শীঘ্ৰে যেনেকে ভূমি প্ৰদান কৰি আছে, এই বনাঞ্চলৰ মানে সমস্যাটো সমাধান কৰাৰ কাৰণে এই মানে কি আমাৰ ইনিচিয়েটিভটো আগবঢ়াই দিব লাগে। ইয়াৰ বাহিৰে এডুকেশ্যনেল ইনষ্টিটিউচনৰ প্ৰব্লেম আছে, ৰাস্তা ঘাটৰ প্ৰব্লেম আছে। আমাৰ এটা আঁচনি আমি বিটিআৰ একৰ্ডত লৈছো, এইটো আছে মানে মাজবাটৰ পৰা হলংগিলে এটা মানে নেশ্যনেল হাইৱে সজাব লাগে, এই কামবিলাক আৰম্ভ কৰিব লাগে। रायजोफोर होनो नागिराखैमोन, नाथाय नोंथांमोना मिथिगौ जोंनि सुक्तियाव মাজबाटनिफ्राय हलंगिसिम मोनसे जोङो राजा लामा होनानै दोनखादों आरो बेनो जोंनि सिमा गायखानाय, बेखौ जों मालाबाबो गारनाय नङा। नांगौबा सानसे साननै गोबाव जागोन, जोङो बेखौ नारा नाथा नाजालांबाय थागोन। दा ओंखायनो आं गोलाव बाथ्रा बुंला रायजोफोर, जेंनायाथ' गोबां दङ। आं न'निनो मानसि, उनाव फैनानै रायज्लायबावगोन। मुंख्लंफोरनि माने माखासे एक्सग्रेसियानि खामानिया सोलिगासिनो दङ। মাৰ্টিয়াৰ ফেমিলি এক্সগ্ৰেছিয়া দিয়া কাম আৰম্ভ হ'বলৈ গৈ আছে। ইতিমধ্যে যোৱা 24 তাৰিখত 40টা ফেমিলিক দিয়া হ'ল। NDP ৰিহেবিলিটেশ্যনৰ কাম অলৰেডি হৈ গ'ল আৰু বাকী থকাখিনি নেক্সট কিছুদিনৰ ভিতৰতে এইটো হ'ব। NDPৰ যিসকল অভাৰগ্ৰাউণ্ডত আছিলে, বিভিন্ন পৰ্যায়ত কাম কৰিছিলে, তেখেতসকলকো মিলিটাৰী পেৰামিলিটাৰী সংস্থাপন দিয়াৰ কথা চিন্তা কৰা হৈছে। স্পেচিয়েল কোৰ্ট গঠন কৰাৰ কথা ভবা হৈছে। स्पेसियेल कोर्ट दानानै जायफोरा जेलाव दङ बिथांमोनखौ बर'नायनि थाखाय माखासे सिन्था खालामनाय जादों। दा ओंखायनो रायजोफोर जोंनो एसे सम नांगोन। थांनाय 8 माससो कर'ना भाइरासनि थाखाय खामानिफ्रा पेन्डिं जाजोबदों आरो दायो मोजां थासारि फैनाय लोगो लोगो मोनसेनि उनाव मोनसे, मोनसेनि उनाव मोनसे जों खामानिफोरखौ मावदों। सेपारेट डाइरेक्टरेट जाबाय बर' बिजोंनि थाखाय, बिनि खामानिया सोलिगासिनो दङ। बर' बिजोंनि फरायसालिफ्रा प्रभिन्सियेलाइज जानायनि खामानिया सोलिगासिनो दङ। बे गासैबो खामानिखौ मावफुंनो थाखाय एसे सम लागोन, नाथाय बे खामानिखौ मावनोनो जों राजखान्थियाव फैदों। बे खामानिखौ मावनायानो जोंनि गुबै थांखि। आं बारा गोलाव बाथ्रा बुंला। जोबथारनायाव बयनिसिमबो गोसो गोरबोनि अननाय सिबिनाय बावहरबाय। दिनै नोंथांमोना मालाबाबो सानो नाङा जे जोङो बेसेबांबा गोजानाव दङ, बड'लेण्डनि सरकाराबो नायो ना नाया, आगोलनि बायदि सम नङा बियो। नैबे समाव जोङो गासैबो बिग्रायारिफ्रानो दुलाराय बर' फरायसा आफादनि माखासे बिबानगिरि, NDPनि बिबानगिरि ज' जानानै जों सरकार सालायदों आरो बे गासैबो ओनसोलखौ नायनाया जोंनि बिबान। जिखिना बर' कसारियाव थांगोन बिथांमोनजोंबो जोंहा मोजां सोमोन्दो लाखिनानै बर' कसारि ओनसोलनि डेभेलपमेन्टखौ खालामगोन। जिखिना दिनै BTR आव हाबगोन, बे BTR ओनसोलनि जौगानायखौबो जों खौसेयैनो मावगोन। दा बेखौनो आं बुंनानै गासैबो हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय नोंथांमोननिसिम गोसो गोरबोनि साबायखर बावहरनानै आंनि बुंनायखौ फोजोबबाय। गोजोन्थों।